खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों दिनै आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय बीजेपी हानजाया मिरुआव फिन खेबसेबाव सोरखार दाफुंफिनगोना थि जाबाय। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ लोकसभा बिसायख'थि 2019 खौ देरहानाय बुब्लियाव मदिखौ हामलायथि जासिहरदों। 17थि लोकसभा बिसायख'थियाव आसामाव बीजेपीनि जोबथा मिनिनाय। 17थि लोकसभा बिसायख'थिनि 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबाव उदां बिजाथि नबकुमार सर'नियाया देरहासाद। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय बीजेपी हानजाया मिरुआव फिन खेबसेबाव सोरखार दाफुंफिनगोना थि जाबाय। भारत नाङैनो 544 लोकसभा मासिफोरनि गेजेराव मिरुआव सोरखार दाफुंफिनगोन। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ लोकसभा बिसायख'थि 2019 खौ देरहानाय बुब्लियाव नरेन्द्र मदिखौ हामलायथि जासिहरदों। 17थि लोकसभा बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय। आसाम नाङै मोन 14 मासिफोरनि गेजेराव बीजेपी हानजाया मोन 9, कंग्रेस हानजाया मोन 3, AIUDF मोनसे आरो उदां हानजाया मोनसे मासि देरहानो हायो। आसाम नाङै देरहागिरिफोरा एरैबायदि: सिलचर बीजेपी राजदीप रॉय, करीमगंज बीजेपी कृपानाथ मल्ला, डिफु बीजेपी हरेन सिंह बे, लखीमपुर बीजेपी प्रदान बरुआ, डिब्रुगढ़ बीजेपी रामेश्वर तेली, जोरहाट बीजेपी तपन कुमार गगৈ, तेजपुर बीजेपी पल्लव लोचन दास, मंगलदै बीजेपी दिलीप शइकिया, गुवाहाटी बीजेपी कुइन ओझा, कलियाबर कांग्रेस गौरव गगৈ, नगांव कांग्रेस प्रद्युत बरदलै, बरपेटा कांग्रेस आब्दुल खालेक, धुबुरी AIUDF बदरुद्दीन आजमल आरो क'क्राझार उदां बिजाथि नबकुमार सर'निया। 17थि लोकसभा बिसायख'थिनि भट साननायाव 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबाव उदां बिजाथि नबकुमार सर'नियाया देरहाबाय। नबकुमार सर'नियाया 4 लाखनिबो बारा भट मोननो हायो। ओजोंहाय BPFनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआबो 4 लाखनिबो बांसिन भट मोननानै नैथि जायगा आरो UPPLनि बिजाथि UG ब्रह्मआ 3 लाखनि बारा भट मोननानै थामथि जायगा मोननो हायो। 17थि लोकसभा बिसायख'थिनि भट साननायाव मंगलदै बियाबाव बीजेपीनि बिजाथि दिलीप शइकियाया देरहाबाय। दिलीप शइकियाया 6 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहायो। ओजोंहाय UPPLनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारिया 99,000नि बांसिन भट मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। 20 मेनिफ्राय जागायनानै 24 मेसिम गुवाहाटीआव जानो गोनां सेकेन्ड इन्डियान ओपन इन्टारनेशनेल बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायाव भाग्यवती कसारी 75 किल'ग्राम, अंकुशिता बर' 64 किल'ग्राम, फैलाव बसुमतारी 64 किल'ग्राम आरो जमुना बर' 54 किल'ग्राम बिथांमोना सायख'जादों। निसिमा आन्सलिक एबसुआ मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा आन्सलिक एबसुआ थांनाय 21 खालाराव माल्टिभाटायाव मेट्रिकआव सेथि मासियाव उथ्रिसारनायफोरखौ दुंब्रुदै बरायदों। बे हाबाफारियाव गासै सा 41 फरायसाखौ बरायनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिबुंसार बिथाङा। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैआ अरुणाचल प्रदेशनि MLA तिरं आब'नि बुथारजानायखौ गोथौयै दुखु फोरमायदों। गगৈ बिथाङा बुंथियो दि सोरखारा गाग्लोबग्राफोरनिसिम गोख्रों राहा लानांगौ। बिथां गगैआ सोरगोआरि MLA आरो बिथांनि बाहागिफोरनि आनज्रायलांनाय जिउनि थाखाय आरज गाबो। असमिया क्रिकेट गेलेगिरि रियान परागखौ रायजोनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ लोगो हमदों। लोगो हमनाय समाव ओनसोलाव सोलिनाय क्रिकेट गेलेमुनि सोमोन्दै दुंब्रुदै सावरायलायो। कसुगाव, दखरा आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनानै क'क्राझार जिल्लानि मादावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। सेबाजों खुंजानाय 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय गासै सा 11 फरायसाफोरखौ क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रबिबाराव बरायनाय आरो मान बावनाय जायो। बे मान बावनाय हाबाफारियाव हादोरनि जौसिन थाखोनि साख्रिनि आनजाद UPSCआव जाफुंसार जानो हानानै IAS मोननो हानाय मुस्रि फोरमान ब्रह्मखौ जिल्ला एबसुनिफ्राय बराय आरो मान बावो। क'क्राझार UN एकाडेमिनि फरायसा रिजु बरगयारिया 94.10 जौखोन्दोजों क'क्राझार जिल्लानि मादावनो सेथि मासिखौ मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनिफ्राय बेनन्जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा कुमारीघाटआव आन्सलिक बगाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय जाम्बुगुरि गामिनि सिङाव थानाय UN एकाडेमि गणेशगुरियाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरखौ बरायदों। जाम्बुगुरि गामिनि मावफुं क्लाब आरो बाथौ धोरोम आफादा बरायनाय हाबाफारिखौ बानजायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों।
साबायखर थाबाय 72.5 जौखोन्दो मोननाय मनीषा नार्जारी आरो 63.66 जौखोन्दो मोननाय सुदेमसार बसुमतारी फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों प्रदीप दैमारी बिथाङा। मेट्रिक आनजाद 2019 आव BN एकाडेमी मोनाबिलिया 100 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों। सनितपुर जिल्लानि राङापारा हालामनि सिङाव थानाय BN एकाडेमी मोनाबिलि बर' बिजों फरायसालिया 100 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। फरायसालिनि फरायसाफोरनि गेजेराव गोरिब नखरनि फरायसा अनसुमा ब्रह्मआ 71.16 जौखोन्दो लाना बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट खालामनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मोननै लेटार मेथ्स आरो ML बिथांमोना लेटार लानो हादों। BN एकाडेमी मोनाबिलिया 100 जौखोन्दो उथ्रिसार जाना सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंफोरनि गेजेरावनो साबसिन रिजाल्ट खालामनो हादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। डिब्रुगड़ दुलियाजान हारिमु आफादनि बानजायनायाव रुफाथि मायथाइ फालिदों। बे फालिथायाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटी बर' फरायसा आफादनिफ्राय बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिनो खाबु मोनदों। फालिथायखौ खुंनाय जायगायाव थागिबि बर' सुबुं गैयैलाय गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिहैनो हानाया बर'नि हारिमुखौ गोसार होनायजों लोगोसे जायगानि मानसिफोरजों गोरोबहैनो रोंनायखौ नुनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों डिब्रुगड़ इउनिभार्सिटीनिफ्राय रतन ब्रह्मआ। मेघालय शिलंआव बर'फोरा बैसागु फालिदों। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय बैसागु बिदाय हाबाफारि लायो शिलंनि बर'फोरा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों शिलंनिफ्राय राहुल बसुमतारिया। सबाइजार हाई स्कुलाव IGSS NGOनि समाजारि सांग्रांथि मेल। दानि सम आरो मुगानि थासारिखौ नायबिजिरनानै थांनाय 17 मे खालाराव IGSS NGOनि दैदेननायाव थाखो 8 निफ्राय थाखो 10 सिम गासै 300 फरायसा फरायसालिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। लास्टত যদি কিবা প্রশ্ন গিলা আছে আপনার লগত তো আপনি মুখে বুঝিব পারিব। হ্যাঁ ঠিক আছে ওকে। हाबाफारि बायदि उन्दै बैसोआवनो हाबा जानायखौ होबथानाय, फेग्रा मुवानिफ्राय गावखौ हमथानाय एबा गोजानाव थानाय, फरायनाय गोसो होनाय, फोरोंगिरिनि एबा फरायसालिनि बोसोनफोरजों सोलिनाय, नखर गामि समाजाव गुबुंले खालामि बायदि बायदि आयदाफोरखौ सावरायनाय जायो। बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव गाहाय फोरोंगिरि आरो लेङाइ फोरोंगिरिफोराबो मोजाङैनो मदद खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। अदेबानि बे हाबाफारिखौ खुंनायाव बानजायगिरि NGOआ फरायसालिखौ बन्द खालामाखै होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सरजनी नार्जारी बिथाङा। मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आसामनि मादावनो 10थि मासि लानो हानाय फरायसाफोरखौ 14थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मान बावनाय जादों। बे हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय भेरगाव दखरा एबसुनि बड'फा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव रिजु बरगयारिखौ लानानै गासै 15 फरायसाफोरखौ मान बावनाय जायो। बरायनाय बे हाबाफारियावनो UPSC सिभिल सार्भिस 2018 आरो 19 मायथाइनि आनजादाव देरहासार जानो हानाय फोरमान ब्रह्मखौबो बरायनाय जायो। उदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।